हिन्जावफोरा गावसिनि फेमिलि प्रब्लेम्सफोरखौहाय माने शेयार खालामो। रावबो हिन्जावफोराहाय गावनि नखरनि बाथ्राफोरखौ बाहेरायाव खिन्थानाय नङा। बेरेफुंजानि ओरैबो खुवा खुजोबनाय ओरै दाबोनो साना ओंखारहां जायाखै। जोंहा बाजानानैसो बेरेफुंजानि हाथायबो मानि जायाखै मोखांबो सुवाखै ओरैनो बेरायनांबाय न'आव थाबाय थायोबा माने बे जाग्रा बिलाबाय थायो मानसिफोर जानाय मानायखौ मानसिफ्रा जेनेबा बाबाया फिथा जानोसै साहा लोंसै गाइखेर लोंसै माबा बिदाया बिदिखौ बिबाय थायो ओमफ्राय जै बेखौ जाबाय माने ओंखाम जानो हाया बियो बेखायनो ओरैनो होथ'वा आरोना ओंखायनो दसे लानानै बेरायग्रोनांगौ बाहेरायाव ओंखारनांगौ ओमफ्रायसो दा लांनो हायो बिसोर जाखांजोब्बासो दा दसे बेरायबाय थाथ'नांसिगोन बिसोर जाखांजोबागौ मानि ओमफ्राय नङाबा दा ओंखाम जानो नागिरा बियो बिदि जालाबायबाथाय फुंनि बेरायनोसै बेरायै फुङावनो नै नायनो फैलायबाय आङो सिदानायसो जोमग्रा दादों थारमाने माबायदि जोमग्रा दादों नायदों आयौ लावा नै लावा नै मा दोनगोन बेयाव संख्रि आयं बेखौ मा दोनगोन एंखुर एंखुर दोननोसै नै मराबो हेबो बेहा बेनि मराखौ नायनि दे हेबगासिनोसो ना 1500 लायबावसो नो मरायानो बेना औ ओमफ्राय हेबखानाय गैया आरो बिदि स्टाइलनि होमबालाय नायफैजोब्बाय नै बयबो नै ना नायदों जोंबो जिरायनो जोमग्रा दानाया बेनो दा नै बेबायदि एरगासिनो नै आंहा बांद्राय गुवार जायो नालाय बेखायनो नैबे बेसेबां गुवारखौ माबा बांद्राय गुवार नाङा ना आंनो नै नैबेखौ गोजाखौ जिङाव दोनदो गोजा बिदिखौ औ बांद्राय गुवार नाङा ना आंनो औ नै जिङावहाय माबायदि एरदोंमोन बेखौ जिङाव माबायदि एरदों बेबायदिखौनो फारि दं फारि होदों जाहैबाय जिङावहाय लास्टावसो लागोन माने गोबाव लायोनो बेबायदि एरोबा थारमाने आंनो बेबायदि नाङा आंना मैदेर गराय मा आखियो बेबायदिसो आखि होनो नागिरदों आरोना आङो आंनिखौ लास्टाव बानाय होनदां ओंखायनो जेला गिजाया गोबाव टाइम नांगौनो मानसियानो लेंग्रिसो जानानै दङ गोलैनानै नै बेहाबो बाजानाया ओंखारबाय बिदा फैलायबाय नै ओंखाम जानो लिंफैबाय नै बेयाव हाखानाय दङ माने सावथालफोरनोबा गिदिर दायोनो सावथालफोरनिबो दायो बेखौनो बेना देन्जारसो मानसिया मा रोखोमनि दायो बेयो ओमफ्राय बेयावहाय आंना गोसोनि माबा बायदिसिना होजोबगोन आरोना मोजां हमथानानै लां थांदो आंबो थांगासिनो औ नै सावथालफोरनिखौ माबायदि दायो ओमफ्राय ना बे सावथालफोरनि ना बे फुवारनानै देखाय सावथालफोरनि सियानो हनै बेना जोमग्राबो जायो मा होनो फांसि फांसि होनोनो बेबायदि दाबाय गोलावनो ओमफ्राय बिसिना बेबायदि दास'जोबो आरोना नैबेबायदि बिदि खथा दायो नालाय ओंखायनो ओमफ्राय जोमग्रानिबा बेबायदि खथा दाला आरो खथा दाला होमबानो जोमग्रा स्टाइल नुबाय बे जोमग्राखौ देखायदो दे ओमफ्राय बे जोमग्राना औ आंनो बेखौ नाङा आंहा दंखायोना आंनो माबाखौसो नांगौ मैदेर गरायखौसो औ गोथांल' नङाना फाख्रा सिख्रा गोनबाल आंनाबो ओमफ्राय नोंनाव मैदेर गरायानो गैलाबा नों मारै एरगोन दा गोसोआव दंखायो ए गोसोजोंसो हाबनानै एरोना आङो ए मालाय गोसोजोंसो हाबनानै एरोनोहाय आखिनाय गैखाला जेबो बिलाइ बेखौबो ना गोसोजों एरनानै बानायब्रबनानैसो एरदों नै बियो मराया बिबारा ए आं माबानानैसो एरदोंना बे नोङो माबायावबो होमबालाय बेखौनो सियावबो होनो हाबायना सियावबो एरनो हायो बेलाय आगरखौ आं लेखायाव दानदों ए होमबालाय आंनो नै बांद्राय गुवार मानो नांगौ नैबेसिम खालामफैदोल' नैबेसिम मोननै बेखौनो बोखारजोबदो नैबे साइडनिखौ ओरै मोननै बोखारदो होमबा एसे नै बिदि मोनथाम जाहैबाय नैबेसिमल' बे मोननैखौ बोखारजोबदो होमबानो आगरा आरो बेयाव गैलालायना दिखियाव सौवो ना सौला सौवो
बेयावनो आयं मोनावहाय जोमग्रा नायफैदोंमोन आङो फुंजानि बेरायनानैहाय ओमफ्राय दा बेखौनो बांद्राय गोबाव टाइम लायो होनना बुंदों आरोना मैदेर गराय आखिबा ओइ आंनिखौ लास्टाव आखि बानाय होननानै बुंदों आरो दा थांसै लायाखै थ' ब्रास खालामखांबाय मोखाङाव सुखांबाय ओमफ्राय नै दहाय फुङावनो आङो सिखारनानैहाय नैबे सिया सिड्सखौ सोमनानै दोनदोंमोन नालाय ओमफ्राय दा लोंगोरसै आरोना बेखौहाय ओमफ्रायसो बेनि उनाव आङो ब्रेकफास्ट खालामसै एसे थाबावनानैहाय आयौ गोलैलाजोब्बायसो लोगोफोर दा ब्रेकफास्ट जानोसै नै ब्रेकफास्ट खालामनोसै दा ब्रेकफास्टआव नै मा दं आंना नायदो दिनैथ' निरामिस नालाय दिनै आंना दाउदै गैया आरो दा मोदोमफुल खाजि लाबाय सालादनि थाखाय ओमफ्राय दालि दंमोन नालाय दालि संखानाय ओमफ्राय दालिखौ लाबाय ब्राउन ब्रेड दं नै ओमफ्राय नै जेबो प्रटिन गैया नालाय ओमफ्राय ओंखायनो माबाखौ लाबाय आङो फुरा बेयावहाय मिक्स माबा दङ मा होनो नाट्स ड्राइ फ्रुट्स मिक्स जाग्रोनानैसो लानोसै लोगोफोर होमबा ओमफ्राय दा नोंथांमोनजों आङो मोनसे जिनिस शेयार खालामलांगोन दिनै गोदान मोनसे रेसिपि दिनैथ' निरामिस नालाय आंहाहाय ओमफ्राय दा बे निरामिसनि थाखाय मोनसे गोदान रेसिपि फिसानो आरोना सिम्पोल एन्ड इजि बेखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे आं बेखौ जाग्रोनानै लानोसै दा लान्चनि थाखायहाय रेडि खालामनोसै ओमफ्राय मा औ आबौ माइ लाबोदों आबौआ होनदो माइ होनदो माइ औ गुफुङो साफासो मा जादों नोङो गोखै होनदो गोखै जादों जिरायनानै नायबाय लोगोफोर दा नै आङो लान्चनि थाखाय रेडि खालामसै दिनै आं नोंथांमोनजों मोनसे रेसिपि शेयार खालामनो सानदों दा बे रेसिपियानो जाहैबाय निरामिस जाग्राफोरनि दिनै आं निरामिस जागोन नालाय ओमफ्रायहाय जायखिजाया बयबो ट्राइ खालामनायनो हागोन आरोना जुदि ट्राइ खालामफेराखैबा ट्राइ खालामफेरबायबा नोंथांमोना खिथाहरबानो जाबाय माबायदि मोनो थ' आङो नै बेनि थाखाय जोगोनार लादों ओमफ्राय नै जोगोनारखौ फिसा फिसा हानानै लाबाय आङो बेबायदि गोबानो थ' खालामनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मारै संगोन आङो मारै बानायगोन एकदम इजि आरोना सिम्पोल बेयो नै बेनि थाखाय आङो साराय गुदुं खालामबाय स्टार्ट खालामसै होमबा थाव होबाय जिरा गटा बेखौहाय बिदिबायदिनो दसे एवबाय थाथ'नोसै संख्रि एसे होनानैहाय नै लोगोफोर आंना लान्चआ रेडि जाबाय होमबा बेबायदि जोगोनार बाथोनखौ नोंथांमोना जाफेरबायना नोंथांमोना जुदि जाफेराखैबा ट्राइ खालामनायबानो जाबाय बहुत टेस्टि जाबाय आं बेखौ जानानै लाग्रोसै
बरिया टेस्टी नोंथांमोनाबो जुदि ट्राइ खालामफेराखैबा खालामनायबानो जाबाय जानानै लाग्रोसै आं ओंखाम जाखांबाय आङो ओंखाम जाखांनायनि उनाव फिसा खोथासो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों आरोना बे कमेन्टनि खोथाबो नङा ओरैनो आङो बुंनायसो जे मानसिफ्रा जे बुङो जे हिन्जावफोराहाय मा जाबाय थायो गावसिनि फेमिलि मेटार्स बिदिनो प्रब्लेम्सफोरखौ मानो बिदि खिथालाबाय थायो शेयार खालामलाबाय थायो होननानैहाय थ' बेखौनो आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों आरोना हिन्जावफोरा मानो गावसिनि फेमिलि प्रब्लेम्सफोरखौहाय मानो शेयार खालामो होननानैहाय मानसिफोरनि मेरला साननाय थ' आंनि साननाय आरोना बेयो आंनि नोजोराव बयनियाबो एखे जाजोबनाय नङा थ' आंनि नोजोराव मानो बेबायदि जायो थ' बेखौनो आङो बुंनो सानदों मस्टलि नङा होमबा हिन्जावफ्रा बांसिन बेफोरखौ शेयार खालामनाय जायो नङा होमबा दा मानि थाखाय शेयार खालामो बेबो मोनसे जाहोन थानो हागौ नङा होमबा दा मा जाहोन बेखौनो आङो नोंथांमोनजों आंनि नोजोरखौ फोरमायनो सानदों आरोना हिन्जावफ्रा गावनि फिलिंस बा प्रब्लेम्स बेफोर गासिखौबो सिगाङावनो सोरजों शेयार खालामो गावनि हासबेन्डजों शेयार खालामो जेब्ला हासबेन्डनिफ्राय बे प्रब्लेमनि सलिउसनखौ बा बेनिफ्राय जेबो रेसपन्स मोना अब्लासो मा खालामो दस्रानो बेफोरखौ शेयार खालामो आरोना थ' बेखायनो न'नि खोथाया न'आवनो थानाय बायदि फेमिलिनि मेटार्सफोराहाय न' सिङावनो थानाय बायदि जाहाथे बायरायाव ओंखारा बेनि थाखाय जेब्लायबो जेब्लानाखिनो वाइफआ माने गावनि फिलिंस गावनि प्रब्लेम्सफोरखौ फोरमायो अब्ला मोजां गोसो होनानै खोनासंनानै जाहाथे बे प्रब्लेमनि सलिउसनखौ दिहुननो नाजायो आरो जाहाथे बेखौ बुजियो आरोना बेबायदि जायोब्लानो रावबो हिन्जावफोराहाय रावबो वाइफआहाय गावनि न'खरनि बाथ्राफोरखौ बायरायाव खिन्थानाय नङा आरो न'खरनि बाथ्राया न'नि सिङावनो थागोन आरोना न'खरनि प्रब्लेम्सआ न' सिङावनो जोबगोन बेखायनो रायलायलायनानै माने खोनासंनानै बुजिलायनो नाजालायनांगौ होनना आं सानो आरोना बेनोसै दिनैनि आङो ब्लगखौहाय बेजोंनो एन्ड खालामसै होननानै सानबाय थ' होमबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं